हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङावहाय राखाव बसुमतारी बिथांनि लिरनायनि सायाव फोरमायना लानाय जादों। दासान्दि राखाव बसुमतारी बिथांखौ सिनायि गोबां गैलिया। दा बिथाङा सासे फोरोंगिरि आरो बेजोंनो लोगोसे बिथाङा गागि लिरगिरि। दा गुबुन गुबुन बिथिंफोरखौ दोनथ'नानै बिथांनि लिरनायनि सोमोन्दै माखासे फोरमायनानै होनो नागिरदों। दा बेयावहाय दासिम जेसेबां दं बेखौ बुथुमजोबनानै कालेक्सन खालामजोबनानै होनो हाजोबाखै, अब्लाबो नोंथांमोननि गेजेरावहाय जाखिनि हायो बेखौ आं होनो लानाय जादों। दा बेफोराव मा मा दं नोंथांमोना फारियै नायलांबा नुनो मोननाय जागोन। गोबाङानो बिथांनि लिरनायफोरखौ फरायखांखाबायबो जानो हागौ। दा बाहाय फार्स्टनिफ्राय दिन्थिनो लांनाय जादों। से नाम्बाराव फारि फारियै नोंथांमोननो फोरमायलांदिनि। दाउ खख्लिंनि मेथाइ खन्थाइ बिजाब 1990 मायथाइयाव ओंखारदोंमोन। मुंख्लं जिउ खौरां बिजाब 1990 मायथाइयाव ओंखारदों। भियेटनामनि उदांस्रि जारिमिन बिजाब 1990 मायथाइयाव ओंखारदों। दोंसेल' लामा सुंद' सल' बिजाब 1993 मायथाइयाव ओंखारदों। थुनलाइ बिजिरनाय सावरायनाय बिजाब 1994 मायथाइयाव ओंखारदों। खन्थाइनि स्केच सावरायनाय बिजाब 1994 मायथाइयाव ओंखारदों। फुंखा सावरायनाय बिजाब 1994 मायथाइयाव ओंखारदों। बर' खन्थाइनि सुंद' जारिमिन बेबो सावरायनाय बिजाब 1994 मायथाइयाव ओंखारनाय। जोहोलाव दैमालु गथ' थुनलाइ 1999 मायथाइयाव ओंखारदों। नबेल बान्था आरो भारतनि साब्रै सोद्रोमा बेबो ओंखारदों 1999 मायथाइयाव। बेनिफ्राय पुराननि सल'बाथा बेयो ओंखारदों भलुम 1, 2, 3 आरो 4 सिम सल'बाथा बिजाब 2000 मायथाइयाव ओंखारदों। बेनिफ्राय कक बरकमा रावखान्थि बिजाब 2008 आव साफायजानाय। बेनिफ्राय थुनलाइयारि बिजिरनाय खान्थिनि सानथौफोर सावरायनाय बिजाब 2010 मायथाइयाव ओंखारनाय। बर' जोलैनि आदोल रायथाइ बिजाब 2015 मायथाइयाव ओंखारनाय। बेनिफ्राय फिथिखानि खन्थाइ बिजिरनाय बेबो फिथिखानि खन्थाइयाव 2015 मायथाइयाव ओंखारनाय। दा बेबायदिनो गुबुन गुबुन मायथाइयाव आरो बिनि उनावहायबो ओंखारबावदों जानो हागौ, नाथाय कालेक्सनाव मोनजोबनाय जायाखिसै। उनाव कालेक्सन खालामनानै मोनोबा नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जागोन। दा बिथाङा बिनि अनगायैबो गोबांथार लाइसिफोराव नुजालांनाय माखासे भलुमफोराव गोबांथार लिरबिदांफोर लिरनानै होयो बिथाङा। नोंथांमोना फरायनो मोनखाबाय जानो हागौ। दा बेबायदिनो लिरगिरि आरो माखासे गेदेमाफोरनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोबाय थाखायो, बाहाय नुनो मोनबाय थायो नोंथांमोनहा। आरो जायफोर बिथांमोना नुनो मोनाखै, माखासे सिगांनि भिडिअफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ, बाहाय नुनो मोननाय जागोन। अदेबानि प्लेलिस्टआव थांनानैबो नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। बाहाय पिपुल मोनसे प्लेलिस्टनि ग्रुप दङ, बेयाव नायनो मोननाय जागोन बाहाय। आरो बेनि अनगायैबो इडुकेसननि नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। जायफोरा नायगासिनो दंखायो बिथांमोना मिथिखायो जानांगौ। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।